Welcome to Mauzi Club. Hey, जेरैबादि सलायगोन नाय। Come on. Tensionखौथ' आं रावनोबो खोन्थाथ'वाखैमोन खोमा। एसे फोरमायनो हागोन नामा मानि टेनसन? I still love you. गिबियावनो आंनि YouTube चेनेलनि नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो DB Vlogs। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय दिएनलानि गामिनिफ्राय। आं दा नोंथांमोननो देखायनो नाजानोसै दिनै जों बहा थांगासिनो दं। अखाबो एसे हाबायदों। गोसा हाबाथ' भिडिअ खालामनो एसे प्रब्लेम जालांगोन। सानदेनिसो ओंखारलायबाय जोङो मर्निं राइड। सानैदोनो दिएन आरो आं दोनो। आरे बोरमा हदाय बोरमा दोनो जाबाय हायो आंना। बोरमाफोरदो जेबो रिक्स लाजाया। गारिनि साउन्डखौ खाथियाव खोनाबाथ' मालाबा बारदावलायना खारो बोरमाफोरा। जेरैबादि अखाया एसे गोसा जाबाय दोङो। अखाखौ नांथ'वा दिनै जोंनो। मोजाङै भिडिअ खालामनो हो अखा। आरो गोसा हाबाय दोङोलै अखाया। लाखिनांसिगोनसो जोङो। थुथाथाब गोलैगासिनो अखाया। मा खालामदोंलै? अखा हाबाय हानानै गाइस जोङो बाइकखौनो लाबोनो हादिया। लामा ससेयाव मार गोसा अखा हादो। ओमफ्राय लोगोलानि न'आव हाबसोनानै ओमफ्राय लोगो सासे लिंहरनानै काराव ज'नो फैबाय। जोंथ' दा फैफादो राकेश। इनाव नै खानाय गोलाव खासे दोङो दै। खानाय गोलाव नुजानो लाजिदोनो। दा जोङो कारनिफ्रायनो स्टार्ट खालामलांनोसै भिडिअखौ। बाइकखौथ' जों गारबोबाय। मट' ब्लगिं जानाय नंला आरो दिनैना। कार सिंनिफ्राय नोंथांमोननो जेसां हायो खालामलांबाय हानोसै भिडिअखौ। नोंथांमोना दि कमेन्टआव बुंहरबाय थादोंमोन फुल एनार्जि लाना भिडिअ बानाय होनना। आं दिनै ट्राइ खालामनि जेसां हायो फुल एनार्जि लानानै भिडिअ खालामनो। दे होमबा नोंथांमोना नायलांबाय हा। अराया थांगासिनो जों दा कार सिंनिफ्रायनो। अखायाबो दासो गानो मोनबाय। कुट्टा अखाया साला दै। पेट्रल सोना लानायदो। मोनफैबायानो नै आंनि उनाव दोङो मावजि पार्क। बेनो गेटआ हाबग्रानि गेटआ। ओमफ्राय दासो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दे गाइस। मोजाङै जाजोबाखै दासो खामानि सोलिगासिनो। जों एसे जोंनि खाथियावनो दोङो नालाय नायनो होननानै फैबाय। आरो नोंथांमोननोबो देखायनो नाजानोसै जिखिनि हायो। नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा। नै बेनो गेटआ। खामानि सोलिगासिनो। ओमफ्राय टिकेट दानहरो इयाव 10 रुपिस करि लायो पार पार्सन। जोङो नै दा पार्क सिङाव हाबबायानो। नोंथांमोननो आङो दा स्पेसियेल पार्सन रकेश सारखौ देखायनि। बिथाङा बेयावनो थायो। DB Vlogआव बरायग्रोनाय जाबाय। हेलौ। माबादि थांबाय राइजफोर मोजां ब्र'। मोजां मा खबरा? खबरा थिगैनो दं। टेनसन एसे। टेनसनखौथ' आं रावनोबो खोन्थाथ'वाखैमोन खोमा। एसे फोरमायनो हागोन नामा मानि टेनसन? टेनसना इउटुबनिनो कपिराइट क्लेम फैजोबदों सबावबो। बिथाङा इमान खस्थ' खालामना गावनि चेनेलाव मोजां कन्टेन्ट लाना भिडिअ खालामबाय हायो। थेवबो नाया माय इउटुबाव मा रखम स्ट्राइक एबा कपिराइट फैबाय हायो। खस्थ'लै बिराद खस्थ'। लाइफआव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानायदो नै इयाव नाव जावनो हायो। आइथिंदो गानाय नाव। इयाव ट्राइ नायनोसै जोङो माबादि मोनो एक्सपिरियेन्स लानानै। बिसोरथ' ड्रेसखौ गानजोब्बायानो। गाननो रोंना रोङाखै? इयाव हुसेलबो दोंलायो नामा? माने मायाव मिनिं दोङो इयाव? हुसेला?
सासेयाव 200 करि ना आदा सासेयाव नङा मोनसे नाव मोनसे नावाव थांना फै गंसे नावाव 200 लायो गाइस गाखोनोसै जोङो हुसेलखौ सुना होलाय जुदि मायबा मोनसे जायोबा एक्सटेन्ड जाफ्लांबा एक्सटेन्डफोर जाबा होमबानिया फैदो जायो माने राकेसाबो होनो हालायगोनसै गैया आंनाव इनिया गैयानो इमारजेन्सि अके आं दा गानना लानोसै जेकेटखौ बिसोरथ' गानबायानो हुसेलखौ दामना नायनांगौ आंबो माबादि खोनायो होबायानोसोना नावा स्टार्ट जाबायानो डिएन भाइया गंसे बर्डआव दोङो आं आरो गंसे बेलेग बर्डआव दोङो फार्स्ट टाइम नोंगागोन नामा खारबायनिया जोंना खारबायानो टाटा बाय बाय हेन्देलाबो नै Gerlibar bapak ya. हेन्देला बा ब्रो आबाया जसौ गादो आरोना दाना आथिं रयबा मा जानो दे बाक्सायावनो दे बेफोरबादि जायगा मोनसे कनस्ट्राक्सन सोलिगासिनो जुदि बि प्रजेक्टआ कमप्लिट जायोबा ओरैबादि हिट जागोन ना गाइस नोंथांमोनाबो मालाबाफोर सम मोनोबा फैनानै बेफोरबादि जायगायाव इन्जय लाफैनो हागोन अके माइन्ड फ्रेश खालामग्रा जायगा जों दा रेस नांनो रेडि जादो दे नोंथांमोना नायबानो जाबाय सोर देरायो दिनै रेसाव रेस नांनो नागिरदो रेस साइकेल सलायनायनि एक्सपिरियेन्स दंखायो जोंनिया दा फार्स्ट फार्स्टआव थांगासिनो नै जों दैसोर हायाखै जोंनि आरपिएम उठायदो हारट्रा 1 2 3 1 2 3 सोर हायो नायनि 1 2 3 1 2 3 baya miệng đây फख्रि गेजेरावबो नै बिदि न' मोनसे दोङो इनि उनाव दालांबो दंखायो नाम दोनदो आरोना इखो दालांनि नामखौ हावरा ब्रिजनो हावरा ब्रिज उइ रिच हावरा ब्रिज नोंथांमोना नुनो मोनगोन नै फख्रिनि सेरावनो दोङो भुटान हाजोआ एकदमबारे बया हिट नुहुरखायो जोमैया हाजोखौ खोबथेजोबना दोङो फख्रियाव बयद' गोदोर गोदोर ना दोङो आरो नै फख्रि गेजेराव ब्रुज खालिफा न' बयद' थान्दा सन ब्रुज खालिफा न' सिङाव बरिया फ्रेस बार नांदो जों दा ब्रुज खालिफानि सिङाव नामखौबो जि दोनदो दे बया हेभि नाम दोनदों खिन्थु बरियाखा फार्स्ट टाइम गाखोनो मोनगोनखाय बया जस आरोना जोङो बयद' स्पिड गागोन बयद' गोसा सलायगोन इफोरबादि खिन्थु गोसा गाबाबो इनो खारो लासै गाबाबो इनो खारो बदा मेङाखै नोंसोरो मेङाखै रकेट ब्र'खौथ' मार बांसिन नुखाबाय आंथ' एनार्जियानो गैला खोमा दोंना गैला ब्र' एनार्जिया दोंना गैला गैखाया जोंना नाव सलायनाय टाइमा जोब्बाय अनलि 30 मिनिट्स होयो आरोना गाइस 5 मिनिट जानायलाय दा 30 मिनिट्सल' न' जों एसे बांसिन टाइम लाबाय नाव जावनाया आरो मानसिया बेसे खमखाना टाइम मोनो दा सलायनो उनावबा मोननाय नङा आरो उनावबा मोननाय नङा ना दा दा जोङो नै थांनो ओंखारबाय गाखोनानै ओमफ्राय नै इथिं रकेट ब्र'दो दिनै आं फार्स्ट टाइम लोगो मोनदो आंनि फार्स्ट टाइम आरो उनाव इयाव मा आपग्रेड जागोन बेयाव बिदिनो माबा सुइमिं पुल जागोन ओमफ्राय जिप लाइन लाबोगोन ओमफ्राय गथ'फोरनि गेलेग्रा ओमफ्राय मा होनो स्लाइड्सफोर लाबोगोन ओमफ्राय रेस्टुरेन्ट जागोन ओमफ्राय जुबो जानो हागौ आरो जागोन ओमफ्राय मा होनो बिदिनो गेलेग्रा माबा माबि लाबोबावगोन आरो ओमफ्राय आरो जिब जुनार दोनगोन बालाय इथिं बेखौ सानदोंमोन दा मा जायो नायनोसै बिथाङा इयावनो थायो दिनै लोगो मोनबाय आरो फार्स्ट टाइम नै बेनो मावजि पार्क बेयावनो जोङो दिनै फार्स्ट टाइम फैदो एक्सपिरियेन्सबो लाबाय गेटआ बेनो उनाव लागै आपग्रेड जागोन बया गरम मोनबाय दे
पार्कनिफ्राय फैनानै जों न'आव मोनफैबाय पानी खाएगा मेंबाय ना मेंबाय मेंबो लोगोफोर नुबायना पार्कखौ माउन्टेन पार्कखौ नुबाय नाव जाना फैबाय जों दिनै बायथाम नाव जाबोखादो नै बे कारावनो थांना फैबाय दिनै आलादा मोनखादो काराव दिनै बेनालि ब्लग बानायनानै नोंथांमोना बुंबाय थादोंमोन ना फुल एनार्जि लानानै भिडिअ बानाय बेफोरबादि आं दिनै ट्राइ खालामबाय एसे फुल जसाव लानानै भिडिअ खालामनो लोगो लानावनो थानोसै दिनै हरखो ओमफ्राय नै कार मालिकआ बेनो बिथाङाबो मोनसे चेनेल दोङो हाजासे सापर्ट खालाम मा नाम चेनेल नामा जेक नार्जारि बिथाङा कारदो बानायदो बया हेभि बिनि कारावनो दिनै इन्जय खालामबाय ब्लगबो लोगोफोर नोंथांमोन आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय बिसोरखौबो जेरै सापर्ट खालामदों आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय खेनसे चेक खालामना नाय चेनेलनि नामखौ खेनसे बुंफिन जेक नार्जारि जेक नार्जारि सार्च खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना थ' भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोनाथ' जेरैबादि हाजासे अननाय आरो सापर्ट होबाय दोङो बिदिनो नाजाबाय हानोसै आंबो इयुनाव लागै मोजाङै ब्लग खालामलांबाय हानो थ' होमबा गाइस भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै टिल देन बाय बाय टाटा नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन